मा होनदों मा होनदों ओइलाय नों खिथिलाय मा होनदों मोजां खिथि मा होनदों बेखौलाय मा बुंनो जानो मा होनदों नायलाय लाजिदों ना लाजिदों आंखौ लाजिदों खारबाय मा होनगोन ओइलाय लाजिनायाल'सो ओइ नों बुनाबोदों मा होनदों बुं मा होनदों ओइ मा होनदों बेलाय माथो लाजिया बे मानो लाजिया बा खौसो मा हाननाया खौसो मा बिदै आं मिथिया हानदो गोजौ बोदों होनबाबो बे गुफुरा बिदै खौसो मा बिदै आइथावबो अरथ'बाय नै ओंखामबो अरथ'नो दायो आङो संख्रि साहा लोंदों आरो ने संख्रि बेयो जाबाय टप कल बेयो टप कल सांजाब्रा मोनखोदे माहाखौसो खालामना होनो बेयो जाबाय मटर ब्लकनि बिसि हिनजाव मा मटर ब्लक मा राइडारनि बिसि बियो राइडारनि हिनजाव बिसि बियो मोजां नाय राइडारनि बाबु राइडारनि बिसि हिनजाव बियो मटर ब्लकनि हिनजाव नाबो ओइदा होनबावो माथो बेथ' लाजियो बिदि खारगोन बियो नायदो बे जाबाय आंनि हिनजाव नाबो बिसो खारगोन ओइलाय जाबाय ओइलाय खारबाय नायदो खारो हे गस्लाफोराव नांलाजोबबाय लाबाय थायोलै लाजिबाय थायो ओइ खामलाय
नै बे आंनि बिसिया बे बाबु राइडारनि बिसि गोजौआवनो दंबावो माथो ओइलाय गोजौआव मा लांखोलै खोसिमाया गोरान गोरान दालाय मा जादों गोरान बिलाइ गोथांजों हानांगौ